music concert आरो awareness on drugs and alcoholism बे हाबाफारिखौ दैदेननाय जोंनि BBC लाइमोन बिफाननि चेयारमेन बिथां लोगोसेनो बेयाव सफैनानै गेदेमा नोंथांमोन जोंनि बे अरां दावहेरवा जिंगाबिलनि जोंनि लाइमोन सेंग्रा सिख्ला जोंनि फंबाय बिनानावमोन लोगोसेनो जोंनि लोगोफोर आरो लोगोसे नैबे मण्डलिनि दैदेनगिरि नोंथांमोन ख्रिस्ट'फोरनि नोंथांमोन इसोरखौ हामबाय होनदों बेखि सेथियावनो आरोबाव बे मिउजिक कनसार्ट जों लादों बेखि जोंनि थांखिया जाहैबाय जोंनि गेजेरावहा जोंनि मण्डलिफ्रावहा जानाय बे ड्राग्स आरो एलकहलिजम जौ लोंनायफ्रा ड्राग्स बाहायनायफ्रा बांलांबाय थादों आरो मोनसे दुखुनांथाव बाथ्रा बे जोंनि गथ'फोरनि लागै बा बिमा बिफानि लागै मोनसे जोबोद दुखुनांथाव मोनसे बे बाथ्रा जानानै फैदों ओंखायनो जोङो लाइमोनफोरनि गेजेरावहाय जोङो सांग्रांथि होनो जोंनि आइ आफामोननोबो जों मिथिहोनो माबायदि बे खहा जायो आरो इसोरनि बाइबेलाव मा बुंदों बेखौ जोङो सोलोंनो बिदि मिथिहोनो जों लादों दा बे समाव जों इसोरनि गाहाम बाथ्रा जों सुंद'यै बे समाव जों नायनि इसोरनि बाइबेलनिफ्राय फरायनि बोसोन बिजाब 22 बालाकनि 22 सिरि इंराजियाव बुंदों a man without self-control is like a city broken into and left without walls जाय मानसिया दबथायनाय गैया बे मानसिया मा बुंदों बिदिहाय नोगोर बायफ्लेनाय बायदि जि नोगोरहा देवाल गैया होननानैहा बोसोन बिजाबनि 22 बालाकनि 28 सिरियाव बुंनो हायो लोगोसे फरायनाय खालामदों जेरेमिया 29 बालाकनि 11 सिरि मानोना नोंसोरनि थाखाय आंनि खायदा खालामनायखौ आङो मिथिगौ बेनो फोरबोनि होननाय आंनि खायदा खालामनाया सान्तिनि थाखायसो सैहोनायनि थाखाय नङा आङो नोंसोरनि आसाखौ जाफुंहोगोन दा बेखौ जों इसोरखौ बासना खालामनो प्रार्थना खालामनो सुंद'यै अनसोग्रा बोलोग्रा स्ट्रागल्स जों मोगा मोगि जायो जों मानसिलाय जों बे बुहुमाव थानायखाय जों मा जायो समयसाफोर जा ट्राबल्स जों माखासे प्रब्लेम्स स्ट्रागल जाहा थायो जा जायो जानो हागौ खायफा एग्जाम जाबाय थादों एग्जामखौ मारै साबसिन हामसिन खालामनो माबायदि फरायनो मोनसे स्ट्रागल मारै मोजां मार्क मोननो हानो बे मोनसे स्ट्रागल जा जोंनि जिउआवहाय जायो थिग बेबायदिनो जोंनि आत्मिक जिउआवबो जाहा माखासे स्ट्रागल जेंनाफोर समयसाफोर मा जोंनि जिबनाव जाखाङो जेब्ला लाइमोन सेंग्रा सिख्ला जायो बा उन्दैब्लाबो बैसोगोराब्लाबो जाहा समयसाफोर आरो मेनलि टेम्पटेसन आनजाद जोंनि मा जिबनावहा फैयो जेब्ला जों सासे ख्रिस्टियान हिसाबै नंगुबै ख्रिस्टियान हिसाबै जेब्ला जों जाना थायो जेब्ला जोंनियावहा ख्रिस्ट'आ जायगा मोनो अब्ला जेब्ला जों माबा मोनसे मोगा मोगि जायो मोनसे टेम्पटेसन फैयो अब्ला जोंहा मा गोसो सिङाव गोथार जिउमाया बा गोथार जिउआ जों खोथा बुङो जे नोङो जि खामानि मावनो थांदों बा नोङो जि जाखांनो गोसोआवहा थिग नङाब्ला बे गोथार जिउमाया मा थिग नङा होननानै जोंखौहा गोसो सिङाव बुङो गोसो सिङाव बुङो आरो जेब्ला बेखौ जों मानिया जेब्ला जों बेखौ मानिया जों हमथानाय गैया जायो अब्ला जों मा बुंगोन बे नोगोर जि नोगोरावहा देवाल गैया जे नोगोरा बायफ्रुद मानो थाखाय बायफ्रुदों आक्रमण खालामजादों बे बेंखननाय गैया बे दिथा होग्रा गैया आरो बेखायनो मा बे नोगोरा बायफ्रुलाङो दिनैबो जोंहा जुदि बे सेल्फ कन्ट्रल गैयाब्ला जों मोनसे लिरदों सायावहा जे एडिक्शन कीप्स यू केज बेखौ मा होनना बुंदों जोबनानै दोनो होनना बुंदों एडिक्शना जोबनानै दोनो उदां नङा नोंथाङा जुदि जोबनानै बिदि दङब्ला एडिक्शनाव दङब्ला नोंखौ मा जोबनानै दोनदों दिनै मा ओंखारबोनो हाया नोङो बेखौहा खिन्थु दिनै जों लाबोदों ब्रेक फ्रि बेनिफ्राय मा मुक्त जादों बेनिफ्राय मा उदां जादों होनना बुंनो नागिरदों जों दिनैनिफ्राय ओंखायनो जोङो बे मिउजिक कालसारखौ लादों जों नायो जुदिहाय जोंहा बे दबथायनाय थायोब्लानो जोङो मा बेखौ जोङो मा बोस्रांनो हायो दबथायनाय थायोब्लानो जोंखौ उदांस्रि बा जोङो देरहासार जानो हायो दबथायनाय थायोब्लानो जोङो मा बे गाज्रियाव जों गोग्लैनाय नङा बे जाबाय इसोरनि बाइबेलनिफ्राय जों जेब्ला नायो बुहुमावनो जेब्ला मोननो हायो 3 to 15% WHO बे मोनसे दिहुनदों बिदि मोनसे रेट दिहुनदों WHO जे मा होनना बुंदों जे आउट अफ बेसेबां 2.6 मिलियन्स मा मानसिफ्रा थैबाय थायोनो पार इयार बोसोर 2.6 मिलियन माने 26 लाख मानसिफ्रा मा बुंदों एडिक्शन जानानैहा थैबाय थायो होनना बुंदों बोसोरफ्रोमबो आरो निश्चय जानांगौ बे बांलांबाय थागोन खिन्थु मोननो हायो जे ड्राग्स एलकहलिजम बेबो मा मानसिखौहा नस्थ' खालामो एलकहलिजम जौ लोंनाया मा होनना बुंदों 3 to 15%
माना बुंदों बिदि सुइसाइड जायो होनना बुंदों गावखौनो नस्थ' खालामना लायो जायफ्रा एडिक्टेड जायो जायफ्रा जौ लोङो बिथांमोना साननो हायि जालाङो बिदि मा जायो होनना बुंदों सुइसाइड गावखौनो सिथाबना लायो मोनसे वर्ल्ड रेकर्डनि बाथ्रा बियो बे जों मोननो हायो जों बहा इसोर बाय गावनो इसोरनि थांखि जानि सायाव दङ जों बयनिबो सायाव इसोरा मोनसे मोजां थांखि जि थांखिजों इसोरा बाख्नायनाय लाबोनो इच्ছা खालामो जि थांखिजों नोंनि जिबनाव रंजानाय होनो इच्ছা खालामो जि थांखिजों नोंथांनि न'खरावहा रंजाहोनाय इसोरा मा इच्ছা खालामनो हास्थायो नाथाय दिनै जों नुनो मोनदों जाय न'खरफ्रावहा जाय फंबायफ्रा जाय बिनानावफ्रा एडिक्शन जादों एडिक्टेड जादों बिथांमोननि जिबनावहा मा दसे रंजानाय दोङो लासै लासै मा रागा जोंनायफ्रा बांद्राय लाङो थाखा फैसा नांगौ बिमा बिफा दाद्रिनानै बियो बिमा बिफाखौ मा दाद्रिनानै बियो मुवा बुस्थु सेफायलाङो रागाखौ हमथानो हालिया अहान्थि नांगौ हे नांगौ बिदि बिमा बिफा मा मारि होनो हाया होनो अब्लाबो मा जि दङ बेखौनो लं थं खालामनानै बिथांमोना होनो गोनां जायो रंजानो हायोना बेवहा रंजानो हाया बेहा दुखु दङ बेहा सैनांनाय दोङो बेहा जोबस्रांलांनाय दोङो बिदि अबस्था जानानै जोंनि समाजफ्राव बिदि जाबोदों दायो न'खरफ्रा मण्डलिफ्रावहा सुबुंफ्रा अनजाग्राफोर जों सांग्रां जानि जोङो मा सेल्फ कन्ट्रल A man without self-control is like a city broken into and left without walls. जि नोगोर बे नोगोरा मानो बिदि बेंखननाय वाल गैयि बेंखननाय देवाल गैयि बायफ्रुनो थानाय बेहा मा गैया रैखाथि गैया बेहा निरापत्ता गैया बिदि मोनसे अबस्था जायफ्रा मा हमथानाय गैया दबथायनाय गैया ओंखायनो जों सोलोंनि गावखौनो दबथायनि जों जेन बिदि एडिक्शन बिदि जों जेन बाहायग्रा जेन जाया जौ लोंनाय सिगारेट सोबनाय ड्राग्स बाहायनाय गाज्रि मुवाफोर बाहायनाय गाज्रि जिउ खुंनाय बेबायदि जोंनि गेजेराव जों जाया जों सांग्रां जानि जों सहाय जों खालामनानै बिसोर बेहाय इसोरा सेबा खालामथों सुंद'यै बिसोरनि बुंबाय आरो उनावहा आरोबाव बुंबावगोन हामबायसै थेंक इउ